हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे नोंथांमोन गासैखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायना लाबाय लोगोफोर थ' दिनैनि भिडिअआ जागोन आङो गुबुन मोनसे जायगायाव थांनो नागिरदों बेयो जाहैबाय मा जायगा मोनथाय मिथिया दा आं सहैबा खोन्थानोसै गामि नामखौ बावबाय आरोना खिन्थु थांनाया नागा मानसिनि न'खराव थांनो नागिरदों आङो आंजों आरो सासे लोगो दंबावो जों सानै थांगोन माने बिसानि न'आव थांनानै आलासि जानाय हिसाबै थांगोन आरोना जोङो माने बिराद गोबाव जाबाय जोङो माने थाङैया दा बेनि थाखायनो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय थ' नोंथांमोना नायलांबाय था बिसानि न'सिम थांनाय जार्निखौ आरो थांगासिनो दं दायो नागालेण्ड लामायानो मोजां नंथारा बिराद गाज्रि नै लामायानो नुदोंना उनथिं दा जोङो ससे थांनानै दैमा मोनहैसिगोन दे मा गामिथाय मिथिया आंबो मोजाङै मा गामि होनोमोनलाय बेखौ आंबो मिथिया लामानि अबस्थाया मोजां नंथारा नै नुदोंना माबायदि हाखर हाला माइ दुब्लिया मोजां मोजांथार बिराद गाज्रिलै इयाव थांला बे बिदिनो जायो बे लामाया आयौ थांला बे बिदि जायो जाला जागोनलै लामाया खि बिदि जायोलै सोरबा नै हागोन ना बारनो इसिबां माने गाज्रि थायोलै लामाया खि सेंगेबेलफोर गारना होबानो जायो बेफोराव जेने थेने बारग'बाय ओरै सिद्दा होलांसैबा चलो बेजों बारस'नो हागोन ना सिद्दा फुदोंमोन बारस'दो नै दैमा सफैबाय दैयां दैमा बै आवगोलाव बै खन्दआव थांनानै नावजों बारनोसै जोङो दालां गैया औवानि दालां बानायो नाथाय दा दैज्लां बोथोराव बायजोबना थायो नै बेयावनो नेथ'नांगौ जायो लोगोफोर दायो जोङो फैनानै दैमा जिङाव सफैबाय दैयां दैमा ओमफ्राय बियो बरबिल गामि खाथियाव थानाय 10 नम्बर घाट ना मा होनोनो थारमाने बेजों जों ओरै बारनानै थांगोन आरोना नैबे जाय दङ नावा बै पाराव दंहैयो ओमफ्राय जोङो माने बेयाव नेथ'गासिनो दङ हजोंहाय मानसि गैथ'आ नालाय ओंखायनो बारबोनो हायाखै ओमफ्राय माबोरै बारलाङो बेखौ नोंथांमोननो आं दिन्थिगोन र' नैबे दुरुं दोंसे दङ बे दुरुं दोंसेजोंनो बारहैयो आरोना बेयाव खुनु बैथा सैथा गैया थ' नोंथांमोननो आं दिन्थिगोन नैबे सासेया ने बाथारबायनो रायलागासिनो दङ मा होनो खेबसेन बावलाय मा होनो खेबसेन बावलाय गोबाव खालामदोंना एसे बिरादनो खिन्थु दहायनो फैगासिनो फाग्ला एफा गोबाव नेनायानो मानसिया जे मानसि जादों जायाखै जादा जाजोंबावो जों जाबायना जोंखौ लांफैनांगौ नोंसोर जोंनो मा मोनथिगोन नांगौलाय मानसि लांलाय फैलायालाय गासिबो लांफैनांगौ नोंसोरो र' रागा जोंदों गासैला ने बाथारबायनो मानसियानो गैया बिसोर बोरै बारबोनांगौ बिसोरबो आरो लस जागोन ना बारोब्ला मानसिफोर गाखोजोब्बाय दायो फैसिगोन बियो ओमफ्राय जों ओरै सफैबाथाय नैबे सफैबाथाय ओमफ्राय जों गाखोनानै बारलांनोसैलाय आरोना दायो बिसोरो ओरैजाय बारबोनायफ्रा ओंखारजोब्बाय ओमफ्राय नै जोंनि फालासै जों बारलांनोसैलाय एबार बाइकखौ सोहैगासिनो दं बियो लोगोआ बाइक मानसि सब बारजाजोबो माने थानानै गाखोहैनोसै नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै बारबाय थायो जों सिगां बिराद गियोमोन आं बारनो नाथाय दा
बारदावबाय थानायखाय गिला बारा आज अखन सलाम दै नै तो একবাৰত কিমান বাইক পাৰ হ'ব পাৰে দাদা 6টা পাৰে ন আৰু মানুহ যায় সাইকেল 4-5টা न दानि गाखोबाय जोङो एसे जिरायना लानोसै ओमफ्राय नोंथांमोन दिन्थिनो नाजानोसै आङो माने बै गथ'आ गोदानसो बे सालायनो नागिरदों बियो दहाय बारहोबोनाया नैबेसोमोन बै नैबेसोमोन ओमफ्राय दा बै सासे गथ'आ सालायनो नागिरदों आरो जों माने बाइक गंसेबाबो जोंखौ बारहोग्रोबाय माने जों बिराद गोबाव नेबायना ओंखायनो जोंखौ बारहोग्रोसिगोन आरो ना थारमाने बे गथ'आ सालायदोंमोन आरो ना ओमफ्राय जोंखौ माने एसे बबेथिंबा लांहांबायमोन उल्था जादों सालायनाया ओमफ्राय नै बोरायानो सालायफिनबाय आरो ना सफैबाय दे जोंहा जायगाया बैनिफ्राय बारबोबाय जोङो बै दंफां थानाय दंमोन दहाय जोङो ओमफ्राय नै फैनानै सफैबायानो थ' मानखोदो हागोन ना हाया मानखोनो बिदिनो गोनबालाय दायो जोङो बारबोखांबाय ओमफ्राय मानसिजों बाइकजों 30 थाखा लाबाय आरोना जों मानसि सानै ओमफ्राय बाइक गंसेयाव राइट लानाय राइट लानांगौ नै बिजा कहिमा थांनाय रड कहिमा जों इजा फैबाय आरोखि ना नै बिजा दानि आयं मानि न'आव आयं माने हाग्रायानो हाग्रा अबेबा न' खना नायावसो दं नामाथाय मिथिलाय लाङासै आं आयु मा गिदिरथो लामाया लामायासो मा थांनो हाबा खुन्दि होनबाथाय जाखोला दं आरो बे मा गिदिर जागोन बे हाबा हाग्रायानो हाग्रा आरो बे मोनबे होनदों खुन्दि बे बेथ' आरो न'आव थ' लोगोफोर दायो जोङो फाइनालि न' सफैबाय नैबे जाय न'आव फैदोंमोन जोङो बिसोरनि न'आव सफैनानै जों जिरायना दङ नै ओमफ्राय लोगोआ बै सिङाव हाबना दङ सफैबाय सफैनाया दसे जिरायथ'नोसै ओमफ्राय नोंथांमोननो मा नुयो एसे दिन्थिनो नाजानोसै दसे जिरायथ'दो आंबो एसे रेस्ट लानोसै नै लोगोफोर न'आ बेनो एसे दिन्थिबाय नोंथांमोननो ओमफ्राय बै न'आ बेयावनो जिरायना दङमोन आङो ओमफ्राय दा गाहायाव जिरायफैबाय आरो ना थ' लोगोफोर आङो नै नोंथांमोननो दायो मेवाखौ औवानि मेवाइखौ बोरै गोखै बानायो बेखौ आं एसे दिन्थिनो नाजानाय र' नोंथांमोननो नायना लालाय गोथां ना बेयाव दं आरो ना बे जाबाय आरो ना बेखौ हबाय आरो बे दं बे गिसि जाबाय आरो ना गिसिना गोरानमोन बेयो गिसि गोजा गिसिनाय बे जायाखै आरो ना जाबाय अखा हाराखै बिदिनो मोनथासिगोन बेलाय बै मोनसेला मानोथो होनबा माबामोन गोरान बायदि बेखौ मामा बे सिंनिखौ बरननानैबो माबा खालामजायोना दालाय खेबसे जों 1 जानुवारियाव लांनाया गथा नैबे गोरान आरो ना ना हमगासिनो दङ जोंनो जाहोनो थाखाय नोंथांमोन दिन्थिनो आं र' एसे फख्रिया बिराद गिदिरथार नै फख्रिया ओइ हमगासिनो दङ नाखौ मला माला फैया नोङो से नोङो नों दानि हाथिदों ना मा दङलै बेमारा दं ना कर'नाया थ' लोगोफोर नैबे भिडिअखौ आं बेवहायनो फोजोबनो नाजानोसै लोगोफोर बे नैबेयाव फैनायनि आङो गुबुन मोनसे एपिसड लाबोबावगोन भिडिअनि नैबेखौ आङो बेयावनो फोजोबनोसै आरोना बाराद्राय गोलाव जागोन नङा भिडिअआ नै बेयाव जिरायना दंथ'यो आङो बे खोरखि जे बार नांगासिनो दं आरोना बे न'सा गोजौआव जिरायना दङ आङो थ' आङो नोंथांमोननो खोन्थानाय जायाखैमोन बबाव दंफैयो थारमाने नैबे गामिया नागालेण्डआवनो दं आरोना
बाबो जोंनि आसामनि बे दयेलपुर सिसुबानि दयेलपुर खाथियाव आरोना सुबायान भिलेज होननानै बुङो बियो नागा गामि आरोना बेयाव दंफैयो दा जोङो ओमफ्राय गामिखौ दिन्थिनो गोसोमोन अब्लाबो आं बै मोनसे भिडिअ आं नोंथांमोननो दिन्थिनोसै मानो होनबा माने लोगोआबो माने एसे सिङाव माबा मोनसे जखम मोननानै दङ बेखायनो माने बे बाइकबो गाखोनो हाया थ' जेखिनो हक नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मोनसे भिडिअ नोंथांमोननो आङो दिन्थिनो नाजानोसै ओमफ्राय बेयाव मा दं नोंथांमोननो आङो एसे मोजाङैनो दिन्थिनो नाजागोन आरोना थ' दिनैनि बे ब्लग भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय बाय बाय